आयै आंनो बै मानसिफोरा आखायाव लानाय बिलाइखौ आं नांगौ आयु रिमबा बेफोर गाज्रि बेसाद बेखौ खुदियाफोरा लानो हामा हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनैनि भिडिअखौ बानायगोन जाहैबाय दायो 20 फिल्म गोदान शर्ट मुभि फैदों बे फिल्मखौ दा गामि गामि दिन्थिफुंगासिनो दङ आरो बेखौहाय आङो दाख्लै सोंनाय समावहाय बिथांमोना जोंनि फरायसा आफादनिफ्राय अर्डार होदों होननानै खोन्थादों बिथांमोना आङो बेयावहाय ससे क्लिप लाखिदों बे क्लिपखौ आङो नोंथांमोननो देखायगोन आरो बे फिल्मावहाय माबायदि काहिनी बेरखांदों बेखौहाय नोंथांमोना ससे नायनानैबाबो नोंथांमोना बुजिगोन आरो बे फिल्मावहाय ओरैबायदि काहिनी बेरखांदों जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि थाखाय बिराद सेफटि जागोन आरोना माखासे दाया बिमा बिफानावबो थायो आरो माखासे दाया बिसाफोरनिबो जायो बेबायदिनो बे फिल्मावहाय बेरखांदों आरोना नाथाय फिल्मा बांद्राय सर्टद्राय जादों लावबावनांगौमोन बे फिल्म प्रडाक्सननि मुङानो जाहैबाय बांबुटला प्रडाक्सन होननानै बुंदों बे आदा फैलामोननि दिहुननायाव जादों होननानै आङो खोनानो मोनदों माने बेखौहाय पार्ट 2 लाबोबावला मोजां जागोन आरोना दा आङो नोंथांमोननो बे फिल्मनि ससे क्लिपखौहाय नोंथांमोननो लास्टआव देखायगोन आरो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो आरो नोंथांमोना फुलबो नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना जुदि फुल नुबाय कमेन्ट खालामनो हागोन खिन्थाहरनो हागोन बिनि काहिनीफ्रा माबायदि नंगौ माबायदि नङा नोंथांमोना बिजिरनो हागोन दा आङो नोंथांमोननो देखायनो आखायाव लाबाय आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोनांबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय आरो हायोब्ला शेयार खालामब्लानो जाबाय माने एथ' अनगोथै नोजोरजों नायफालाय नोंलाय नायबाय था नोङो सानसे जोंनि फिसाजोआ फरायनानै मानसि गिदिर जागोन उन्दैयालासे सिमां नुबाय नामा फाग्लाया गाबोननो सोरजोंबासो खास'हैगोन नोंना बाथाय जाथारि बाथारि ओइ बाबा रिंदाव दिनैनो माजों थांदों स्कुलाव आं नोंबो हेलेनाखौ नायसै मा जाखो रिमबाव आयै आंनो बै मानसिफोरा आखायाव लानाय बिलाइखौ आं नांगौ आयु रिमबा बेफोर गाज्रि बेसाद बेखौ खुदियाफोरा लानो हामा आं नांथारगौ आं बुंबाय हामा होननानै आं नांगौ नांथारगौआनो नों बेहायनो थाथ' मा बाजै नोंबो थास गेलेनो नामा जोंजों फैला गेलेलाबाय आं नोंसोरनि बे थास बिलाइखौसो नांगौ आंना नोंनो हरना जों माखौ गेलेनो बेसे नांगौ नोंसोरनोलाय हरलै थासा नै लांदो जों गोदान बायनोसै लांजोबदो लांदो मा खौरांलै आदा जोंनि गामि दालाङा माला ओंखारगोन ओंखारगोन र' बेलाय एसेल'सैसो फंसे बाथ्रा बुंनो आदा गाज्रि मोनगोन नामा मानो गाज्रि मोननो आंलाय बुंना आदा नोंसोरनावबो जेबो बुंनांगौ गैया नाथाय फिसाज्लाखौ आंनि दखानाव सिगारेट लालांनासै मा रिंदावहाय सिगारेट लांफैयो एसे आगोलावसो फैनोसो लांफैबावदों सोर फोरोङा नोंखौ बिफा नों मानो एसेबां खरिया जाखो गथ'खौ सोरबा बिदि बुयो